एयारपोर्टआव साख्रि होगोननि मुङाव रां थगायना जानायनि अजद साख्रि होगोननि मुङाव लाइमोनफोरनिफ्राय रां लानायनि गोख्रों अजद नंगौ धेकियाजुलि आरो अदालगुरिनि थागिबि लाइमोनफोरनिफ्राय साख्रि होगोननि मुङाव रां लानायनि गोख्रों अजद सिखारदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रां लानायनि अजद होदों थगायजानाय सुबुंफोरा अजद सिखारनाय बादिब्ला चिरांनि बिजनी बल्लामगुरिनि सासे सुबुङा 2,30,000 रां थगायनानै जादों रङियायाव लोगो मोननाय मनजिल ब्रह्म मुंनि सुबुङा एयारपर्टआव साख्रि होगोन होननानै फुस्लायना 6 लाइमोनफोरनिफ्राय रां लादोंमोन नाथाय दिनैसिमबो बेनि जेबो खौरां गैया रङियायाव नार्सिं ट्रेनिं लाबाय थानाय लाइमोनफोरा मनजिल ब्रह्म मुंनि सुबुंजों थगायजानानै जानांदों हालाय हाफाय साख्रि मोनगोननि मिजिंजों जोबोद खस्थयै रां बुथुमना हरदोंमोन लाइमोनफोरा नाथाय गैया मनजिल ब्रह्मनि जेबो मदद साख्रि होगोननि मुङाव रां थगायनानै जानाय सुबुंखौ सोरबाफोर नुसनोब्ला खौरां हरनो खावलायहरदों लाइमोनफोरा जोंखौ माने एयारपर्टआव जब होगोन होननानै जोंनिफ्राय 2,30,000 फैसा लादों 6 जन मानसिनिफ्राय माने जोङो माने गासैबो जों लोगोफोरा माबायाव रङियायाव जोङो एक्सपिरियेन्स नार्सिंनि एक्सपिरियेन्ससो खालामबाय थादोंमोन बियो बेहायनो माने जोंखौ रङियायाव लोगो मोननानै बिदिनो नाम्बार लालायलायनानै जोंखौ बिनानाव हिसाबै रायलायनानै बिदिनो गोबाव सम रायलायनानै बियो जोंखौ एयारपर्टआव जब खालि दं होननानै जोंनिफ्राय फैसा लानाय जादों दा जबखौथ' मोनासै जोंखौ मेनि 31 जोंखौ गुवाहाटीसिम लेंहरदों लांफैनो होननानै ओमफ्राय इयो बुंदों माने आइ कार्डआ जायाखै नोंसोर 3टासोआवसो हाबनो मोनगोन होननानै ओमफ्राय 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जों सोंदोंमोन नों खैथायाव लांफैनो सोलाबगोन होननानै जोंखौ 1:30 लांफैनो होनदोंमोन बियो 1:30 फन रिसिभ खालामाखै 2टासोआवहाय जोंनो मेसेजल' खालामदों ओंखाम जानानै थांगासिनो होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनो 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जोंबो नेबाय थाबाय बिनि उनावहाय जोंनि फनखौबो रिसिभ खालामासै जों गुवाहाटीयावनो 6:30सिम थानांदों स्टेसनाव बारे बारे खबरथ' लाबाय थादोंमोन आरो फनबो सबबो फन हरबाय थादोंमोन गासै लोगोफोराबो नागिरनायाव फैसा थांनायफोरालाय नागिरनायावबो बिराद गोबां फैसा थांबाय लकेसन नायनायफोरावबो आङोथ' दायो मानसिखौ मोनोबा हमनानै दोन फैसाखौ जोंनो नांफिनगौ दा लोगोफोरा माने बे बुंदोंमोन सासे मानसिनावनो माने सासे एकाउन्टआवनो सासेनि माबायावनो डकुमेन्ट्सखौ ज' खालामनानै ज' हर होननानै बुंदोंमोन दा लोगोफोरा आंखौसो जादों मादों बुंदों दा आंखौसो केस होनो नागिरदों लोगोफोरा बहाबाफोर नुयै मानसिखौ नुयोबा हमनानै दोन मानसिखौ मोनखांनायनि उनाव सावरायनाय जागोन माने उननि समावहाय जोंनि बर' लाइमोनफोरखौनो बियो थगायबावनो हागौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों थाना पानारि पस्ट अफिस हाथिगर बिदिनो माने एयारपर्टनि साखरि होगोन होननानै लिंहरनाय जादों फैसा लादोंमोन आंबो केरालायावसो दंमोन केरालानिफ्राय इमारजेन्सि फैब्रबनायसोमोन दा ओमफ्राय 1 तारिखआव नामा मोनफैदों आं रङियायाव 1 तारिखआव मोनफैनायाव 31आव मोनफैदों 1 तारिखआव लिंहरदोंमोन इयो जइन जानांगोन 1 तारिखआव होननानै ओमफ्राय बिदिनो अखानायै फुङाव 1 तारिखआव फन खालामबाय फन रिसिभ खालामला ओमफ्राय रिप्लायबो खालामफिनाबो ओमफ्राय रिसिभबो खालामा बिदिनो दायो दिनैसिम खबर गैया जेबो दिनै दायो न'आव नागिरफैनाय जादों ओमफ्राय दा न'निफ्रायथ' दा बिमा बिफाया हगारना होबाय जेबो मिन्थिला बेबायदि होनना बुंदों आंनि मुङा थिलि नार्जारि आं बिजनी जायगायाव मनजिल ब्रह्मखौ आं दिनै नागिरफैदों फिसा फिसौखौ लानानै आंनि फिसाखौ थगायनायनि थाखाय आंहा दिनै बिफाबो गैया हौवा गैया बिराद मावरि आं खस्थ' मस्थ' मैगं फाननानैसो जायो बे आंनाव मबाइल नाम्बार हरलायनानै फैसा सोना हरलायनानै नंथारगौ मादै मानो थगायनो नोंनि फिसाजोनि नानिनि थाखाय आं होसोबाय नोंसिनियाव फैसाखौ आं लायगोन हरथारनांगोन नङाबा हमहैगोन मानसि थिंहरगोन बिदि होननानै आंजों नांलायहरदों बियो एयारपर्टनि खामानिखौबो आं होनदों जाम्बिबाबो आं मिथिखागौ जोंनि फिसाया इसेबां फरायदोंबाबो कम्पिउटार रोङा आरो नंखायसो बेफोर खामानियानो आं बुंनायाव नंगौ मादै होननानै आंखौ बुंहरबाय थाबाय थादों आं नांलायहरदों
बिदिनो फारसेनिफ्राय बुंदों ओमफ्राय दा नै दाहार दुहार लानानै आं हरबाय दा आरो लोगोफोराबो बिनि सायाव बेखौसो जाबसिनबाय आं दा बबेनि फैसा मोननानै हरगोन आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांफिनथारगौ जों थैनो हाया जों सानै लोगोआ थैनो हाया आरो लोगोफोरा जोंखौ हमदों बिनि थाखाय आङो बिजिनि जायगायाव नागिरफैनांगौ जाबाय गामियावबो खोनाफैबाय फालो मोनथाम जोंजों टिम मोनथाम जाबायनो थगायनाया दल मोनथाम जाबायनो होसोबोबाय ओमफ्राय दिनै बिमा बिफायाबो आखायाव लायासै 7 बोसोर जोंनि न'आव गायाखै होननानै बुंबाय ओमफ्राय जों दा गामब्रा लाबाय गामब्रायाबो रायलायासै गामियाबो रायलायासै जों दा बे एबसु अफिसावसो जोङो बिसोर गामिनि एबसु अफिसावसो जोङो रायलायफैबाय सावरायफैबाय गांनाय उखैनाय थोथोर बोरबोन मोनबाय बेसारा बिसोरो साहा फुदुंना होबाय जों दासो एसे राहा मोनबाय